लोगोफोर DVD बड' YouTube चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर बेनो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बनायनाय। लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोगोन बेखौ दसे उनाव खिथागासिनो। लोगोफोर फैदो बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नायलांसै। लोगोफोर आं भिडिअखौ मानि सायाव लाबोगोन आं बेखौ खिथानोसै। लोगोफोर आं अमानि थाखाय आदार रुगोन लोगोफोर, आरो अमानो रुखांनायनि उनाव आदारखौबो आं हैगोन। लोगोफोर बिदिब्ला गोबाव खालामालासिनो आदार रुनायखौ देखायलांदिनि लोगोफोर, नायलांदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर बेनो अमानि आदार माने बियो थास' लोगोफोर, आं बेखौनो रुगोन। लोगोफोर नैबे थौआव आं रुगोन बेखौ। लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर नायदो लोगोफोर, आं थास'खौ थौआव सोजोब्बाय। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब आरो शेयार आरो लाइक आरो भिडिअखौ बोरै नांदों कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर।